बडो लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ गुवाहाटीयाव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय। गुवाहाटीनि बशिष्ट खाथियाव थानाय पात्थरखसियाव गिख्रंथाव अर खामनायजों मोन 40निबो बांसिन खथा थानाय भारा न'आ खामनानै सेवहांगार जाजोबो। बे अर खामनायाव रावबो जेबो जायाखैब्लाबो 12 लाखनि सम्पथिया खहा जायो आरो गंथाम गारिजों लोगोसे मटर साइकेला खामनानै सेवहांगार जाजोबो। मिथिनो मोननाय बादिब्ला बे भारा न'आ सासे बारग' पुलिस मावख'गिरिनिमोन। बे अर खामनाया लाबैनो कलिता मुंनि सासे सुबुंनि गोदानै लुफुंबाय थानाय बिल्डिंनि खथायावबो गोसारो। बे अर खामनायनि सिगां LPG सिलिन्डार बेरफुनायनि सोदोब खोनानो मोन्दों होनना जायगानि सुबुङा फोरमायदों। अर खामनानै सेवहांगार जानाय भारा न'आ औवाजों लुनाय, बेनि थाखाय अरा थाबैनो गोसारो होनना फोरमायबावो। बे जाथायखौ खौरां मोननानै अर खोमोरग्रा हानजाया जाथायसालियाव नुजाहैनानै अरखौ खोमोरनो हायो। स्टेट बैंक अफ इन्डियानि गोनांथार फोसावनाय QR क'ड बाहायनाय समाव सांग्रां जा। QR क'डखौ जानला मानला स्केनिं खालामनाङा, नङाब्ला नोंथांमोननि बेंक एकाउन्टनि राङा माखासे समनि गेजेरावनो जोबलांनो हागौ होनना SBIआ कास्टमारफोरखौ सांग्रां जानो थाखाय फोरमायदों। QR पेमेन्ट खालामनाय समाव UPI ID भेरिफाइ खालामनो नांगोन। मबाइल नाम्बार आरो नाम UPI ID भेरिफाइ खालामनो नांगोन। UPI IDखौ जायखिजाया सुबुंनो हरनो नाङा। जायखिजाया हरनाय QR क'डखौ स्केनिं खालामनो नाङा होनना। मैया बेलासियाव गोब्राब बारहुंखा आरो अखा हानायनि जाहोनाव गुबुन गुबुन ओनसोलफोराव गोबां न' बां सिलिंखार जादों। बेबादिनो तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय दाब दाब जायगायाव गोब्राब बारहुंखा आरो अखा हानायनि जाहोनाव गोबां न' बां सिलिंखार जादों। न' बां सिलिंखार जाजानाय गोबां दुखुथिया सुबुंफोरा सरखारनिफ्राय हेफाजाब नागिरदों। BJP सरकारा लाइमोनफोरनो 1 लाख साख्रि होनायनि खोथा होनाय बादियै साख्रिनि एडभार्टाइजमेन्ट फोसावदों। आसाम सरकारा 8 पास आरो 10 पासफोरनि थाखाय साख्रिनि एडभार्टाइजमेन्ट फोसावदों। गासै 26,441 पस्टनि एडभार्टाइजमेन्ट फोसावदों सरकारा। 4 ग्रेडनि थाखाय 8 पासफोराबो एप्लाइ खालामनो हागोन। 8 पासफोरनि थाखाय गासै 9,000 पस्ट दङ। मेट्रिक पासनि थाखाय गासै 4,300 पस्ट दङ। एकाउन्टेन्ट, केशियार, जुनियर एसिस्टेन्ट, LDA आरो स्टेन'ग्राफारनि 8,336 पस्ट दङ। ग्रेड 3 नि पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो डिग्री पास जानांगोन। लोगोसे थानांगोन 6 दाननि कम्पिउटार डिप्ल'मा। लोगोसे फिल्ड एसिस्टेन्ट, फिल्डमेन, फरमेन, सेक्सन एसिस्टेन्ट, चाइल्ड कनजारभेशन, फिल्ड वार्कार, जुनियर एग्रिकालचारनि पस्टआ 3,690 दङ। ड्राइभारनि पस्टआ गासै 1,120 पस्ट दङ। बिनि थाखाय HS पास जानांगोन। बे साख्रिनि एप्लाइआ 11 एप्रिलनिफ्राय 30 मेसिम जागोन। गवालपारायाव मैदेरनि गाग्लोबनायाव सासे हाग्रा बिफाननि मावफारियानि जिउ गोमायो। गवालपारानि लखिपुराव जायो बे जाथाया। जिउ गोमानाय मावफारियाखौ एन्टनि खाख्लारि होनना सिनायथिनाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला एन्टनि खाख्लारिया हाग्रानि फालोसे मैदेरा गामि ओनसोलाव हाबफैनायखौ हाग्रायाव होलांनो नाजानाय समावनो मैदेरजों गाग्लोबजानानै बिथांनि जिउ गोमायो। मख'नो गोनांदि हाग्रा बिफाननि बेबायदि खामानिनि थाखाय हाग्रानि मैदेरा गामिनि गोबां न' बां सिलिंखार खालामो होनना मिथिनो मोननाय जादों। एन्टनि खाख्लारिनि जिउ गोमानायजों लोगोसे मैदेरनि गाग्लोबनायाव गुबुन सानै मावफारियाफोरा गोब्राब जोखोम जायो। बिटिआर गोरोबथानि हेंथायै PIL होनायनि सायाव BTCनि बारग' लेङाइ गाहाय खाम्फा बरगयारिनि बिबुंथि। मख'नो गोनांदि बिजिरसालियाव PIL होग्राफोरनि गेजेराव खाम्फा बरगयारि बिथाङाबो सासे। बिथाङा बुङोदि बिटिआर गोरोबथायाव BTCखौ सिफायनायनिसो माखासे दफाफोर दङ। जाय बिथांमोना बे सुक्तिखौ खालामदों बेखौ बिथांमोना बुजिनो मानो हायाखै। संबिधानाव हाबखानाय पार्लियामेन्टआव बिल पास खालामनानै जि नामकरणखौ BTC खालामबाय बेखौ मानो गोनांथि गैयै बिटिआर खालामनाय जागोन होनना मानो लिरना लाबोखो आरो जुदि खालामनोबा मानो दासिमबो पार्लियामेन्टआव बिल पास खालामनानै संबिधानाव मानो सोना लायाखै। नामकरणा मोनसे गेदेर खोथा, बेनिखायनो BTC हिसाबैनो थानांगौ होनना PIL होदों। जोंनियाय लुबैयो होनना PILआ नोंसोरनि ओनसोलखौ हाबनो नाङा होननानै नङा। नोंसोरनि ओनसोला हाबनायाव जों खुसि जागोन होनना सनितपुर बिश्वनाथ आरो लखिमपुर जिल्लानि बर'फोरनिसिम मेसेज हरो खाम्फा बरगयारि बिथाङा। BTCनिफ्राय गामि दानख'नो मोना होननानैसो जों बुंदों, सोसननो मोना होनना बुङाखै होनना बुंथियो बिथाङा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।